आयै मा जाखो मानो गाबज्रिख्रावदों आंनो मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजन जाब्ला मबाइल गिदिर होनो नागिरनाया बोरोथो आयै माथो दाबोनो होदिया नै आइ प्रम'सनाव फार्स्ट डिभिजन लेटार मोनब्ला होनोसैनो नोमफाया बुंदों अखाबो हादों बारा खोनाथाराहाय आइ सिगाङावबो बिदिनो बुंनानै थगायबोबाय थाबाय स्कुल फरायनाय समनिफ्रायनो दासिम हाई सेकेन्डारि फाइनाल इयार पास जाना डिग्री मोनलायलायबाय नै आइ माइनाव सना नोमफाना टेक्स दानदों दैबाना जाना लोमजानायफोरनि थाखाय सरकारा टेक्स दानदों थारला बेथनानो खमथार गासिबो बायनानै जाजोबनांगौ जायो संख्रि बानलुनिफ्राय लानानै मैगं थाइगं गासिबो हा हुबो गैबाय बाया माइफोर गायबाय बायनानै जानोबो थारला अयनाय बानायनि फिसाजो सासेल'खौनो थगायनाय बायदि जाबाय एबारबो हाथ'नाय नंला आइ थारला फिसाजो सासेल'खौनो थगायनाय बायदिसो जाबाय आं एबार मिथिखाया आंनो नांखागौ डिग्री पास जाबा गभर्नमेन्टआबो जों गोरिबनि फैसाखौसो टेक्स दानना जों गोरिबनोनो सहाय हरफिनो मोजांथार आइडियायाथ' माथो खालामनो आइ आयेनफोरानो बिदिनो जाबाय आयै औ आयै जाखो मा खालामदों आयै ए नै गस्ला ब्लाउसाव बिजि खुन्दुंजों आगर सुगासिनो दं आं ग्रेजुवेसन जाबाय आयै फार्स्ट डिभिजन लेटार मोनदों हा माबे डिग्रीखौ फार्स्ट डिभिजन लेटार मोनथाम आयै फिसा बेथ' जोबोर गोजोननायनि बाथ्रा आयै फिसा जोबोर गोजोननायनि बाथ्रा आयै फिसा आंनि सना लोखि आंनि जिउ आयै नोमफाया जोबोर गोजोनसिगोन डिउटिनिफ्राय फैबा आयै फिसा हिनजाव आयै हायाव दंना अख्राङाव दं बहा गाखो आन्दाजखौनो मोनलायलायासै आं आयै फिसा हिनजाव जोंनि साननाया जामारबाय थारैनो थ'दो नायै मबाइल लायनोसै बुंदोंमोन ना नोङो डिग्रीखौ फार्स्ट डिभिजन लेटार मोनथाम लाखिबाथाय मबाइल होगोन होननानै थ'दो आयै लायनोसै आयै फिसा हिनजाव हा मबाइल लायनो मबाइलखौथ' आंथ' होनो हायो आइ नाथाय हा नाथाय मा आयै आंखौ खिन्थु सिगांनि बायदि थगायनो दासान्दे आयै आं गथ' नंला सिख्ला देलें जाबाय आङो बेनोथ' आइ दैज्लां बोथोर जाबाय नोंथ' मिथिखायो नोमफाना बेथना गद गैया मोननायनि मास मोनबा जाबाय बिसोरो आंखौ सिगांनिफ्रायनो थगायबोगासिनो आं बिराद गोसोआ बुरबाय आंना खोन्दो रागा जाथारबायसो आङो आयै आंखौ बिदिनो थगायबोबाय थाबाय नोंसोरो आजि स्कुलनि समनिफ्रायनो डिग्री कमप्लिट जाबोलायबाय आं सोरनावबा रुवाथिसो थाहैनोसै नङाबा सोरबा फिसा गैयिनाव खांजाहैनोसैसो आङो बाराबा मिन्थिबाय आयै सोरबा मालदारफोरनि थाखा थफ्ला थालांबायाबो गुलांनानै लामायाव नै आइ गाबनो नाङा जों दासिम नोंनि लाइफखौ बिदि बुंना एस्टाब्लिश खालामना होनो हाबाय मबाइलखौथ' जों सिगाङावनो होनो हायोमोन आइ नाथाय जोङो गिदों नों मबाइलखौ मोननानै फरायनायाव गाज्रि जायोबा मा जागोन बेखौ साननानै जोङो उन सिगां साननानैनो जों होनाय जायाखैमोन आइ दुखु खालामनाङा आइ फिसा हिनजाव सोरनावबा रुवाथिसो थाहैनोसै नङाबा सोरबा फिसा गैयिनाव खांजाहैनोसैसो बिब्दि दाबुंदों आइसोना ओरैनोबा नों जोंनि नायल' जायल' सासेल' फिसा हिनजाव नोङो सिगां नोंनि उन
जोंहा नोंजोंनो बोराय बुरै जाजासे फिसा नांगौ नायजानांगौ आइ बिदि दा बुं आइ सना बिदि दा बुंनाङा नोंजों नेनायल' जायल' सासेल' नोंनो सिगां नोंनो उन आरो जोंहा रावबो गैया फिसा नोंनो जोंखौ बोराय बुरै जासिम नायलांनांगोन औ आयै आंबो दासो बुजिबाय आयै खिबाजानि आं जेब्ला मबाइल बिदोंमोन नोंसिनाव बै समाव होयोमोनब्ला खिबाजानि आङो नैबे डिग्री आनजादखौ उथ्रिसार जानो हानाय नङामोन खिजानि न' मबाइला लादो आइ सिगाङावनो बायनानै दोनखानाय iPhone Pro Max नो लादो आइ हरदो आइ आंसो मेम्फाखौ होआखै थेंक इउ आइ आरो आफा जोबोर गोजोनबाय आङो आइ आरो आफा आङो आइ एबार MA खौ लेटार लाखिनानै आइ स्टेन्ड मारिनानै PhD कमप्लिट खालामबावनोसैसो आइ आरो आफा IAS अफिसार जागोन आं आइ आं जोबोद गोग्गानाय मोनबाय नोंसिनि अननायाव नोंसोरो जुदि बै समाव बिदि खालामामोनब्ला खिबाजानि आङो दिनैसिम उथ्रिसारनो हानाय नङामोन जोबोद गोजोननाय थाबाय आयै